जांख्रिथायनि थैसोम पंकज लाहारी सारनि लिरनायाव दिहुनजानाय बे जांख्रिथायनि थैसोमखौ नोंथांमोना दायो फुल भिडिअ बा जोबजासिम नोंथांमोना फुल मुभिस नुनो मोनसिगोन। बे फुल मुभिसखौ नोंथांमोना माबोरै नुगोन नोंथांमोना आंनि नैबे भिडिअखौ जोबजासिम नायब्लानो मोन्थिनानै मोनगोन। 2023 मायथाइयाव दिहुनजानाय पंकज लाहारी सारनि लिरनायाव दिहुनजानाय बे जांख्रिथायनि थैसोमखौ नोंथांमोना दायो फुल मुभिस नायनो मोनसिगोन। बिदिब्ला भिडिअखौ गोबाव खालामालासिनो जागायनोसै। जाय बिथांमोना नायनो गोसो गुदुं नोंथांमोना नायहैबानो जाबाय। जोंनि बे बर' सावथुन मुलुगखौ जौगाखांहोनो थाखाय नोंथांमोना बयबो नायबानो जाबाय। बिदिब्ला भिडिअखौ जागायनोसै, गोबाव खालामालासिनो नायलांदो। नोंथांमोना प्ले स्ट'राव थांनानै नैबे निउब होननाय बे एप्सखौहाय डाउनलड खालामना लाबानो जाबाय। प्ले स्ट'राव थांबानो नोंथांमोना निउब लिरबानो फैखागोन। नै निउब NEWBO बे एप्सखौ नोंथांमोना डाउनलड खालामना लाबानो जाबाय। बेवहाय नोंथांमोना अपेन खालामबानो नै बिदि ओंखारखागोन आरो बियो जांख्रिथायनि थैसोम नै सावथुना ओंखारखाबाय। बेवहाय नोंथांमोना क्लिक खालामना होबानो जाबाय। बेवहाय नै जांख्रिथायनि थैसोम नैबेवहाय नोंथांमोना पे खालामनांगोन आरो ना फुल मुभि नायनो थाखाय। बेवहाय 120 रां होनानै नोंथांमोना नायनो हागोन आरो बे जांख्रिथायनि थैसोमखौ। 120 राङाथ' बारा गिदिर खोथा नङा। जाय बिथांमोना नायनो गोसो गुदुं नोंथांमोना ओरैनो नायनो हागोन। बे 120 रांखौ नोंथांमोना जाना लोंनानैसो गारो जाना लोंना गारालासिनो नोंथांमोना खेनसे नैबे जांख्रिथायनि थैसोम आबुं सावथुनखौ गावनि हारिनि मोनसे जारिमिनारि सावथुनखौ नोंथांमोना 120 रां होनानै नायनायखौ गिनो नाङा। बयबो नायबानो जाबाय। आंबो नायदों, आंबो 120 रां होनानै नायबाय। नैबे 120 रांखौ होबानो नोंथांमोना नै बिदि ओंखारखागोन आरो बेवहाय नोंथांमोना गोसोबायदि गुगोल पे, फन पे जेजों मेजोंनो होनो हागोन। 120 राङा गिदिर खोथा नङा। रायजो राजा नोंथांमोना माने गावनि हारि बा जोंनि बर' सावथुन मुलुगखौ जौगाखांहोनो थाखाय नोंथांमोना बे 120 रांखौ होनायखौ जेबो गिदिर साननो नाङा। नै बिदि प्रसेसिं जासिगोन आरो दायो पेआ कमप्लिट जाबाय। दायो आङो नायनो हासिगोन। नै बेफोर बिदि ओंखारगोन आरो बिदि ओंखारबाथाय नै बिदि पेमेन्ट साक्सेसफुल जांख्रिथायनि थैसोम एलाउ खालामना होबानो जाबाय नोंथांमोना। पेमेन्टआ साक्सेस जाबाय आंना। रायजो राजा आइ आफा जाय बिथांमोना मोनथियामोन बिथांमोना गोसो गुदुं नायनो लुगैनाय बिथांमोना थांनानै नायहैदो। आरो जाय बिथांमोना मोनथिखायोमोन बिथांमोनाथ' मोनथिखायोसै। जाय बिथांमोना मोनथिया माने बेयाव थांनानै नायहैबानो जाबाय आरो आं खिन्थानाय एप्सआव। बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बारा गोलाव खालामला, एसेयावनो दोनथ'नोसै। ओरैबायदि मोजां माने सावथुना, ओरैबायदि मोजां सोरनिबा हिस्ट'रिजों माने गोसो गोरबोखौ माने गावस्रा होखायो। माने एकदम ओरैबायदि मोजां माने ओरैबायदि माने मा बुंबावनो आङो। जाय नायगोन बिथांमोना मिथिगोन आरो पंकज लाहारी सारनि दैदेननायाव दिहुनजानाय बे जांख्रिथायनि थैसोमा ओरैबायदि माने मोजां। बिदिब्ला भिडिअखौ दोनथ'नोसै। जाय बिथांमोना नायनो गोसो गुदुं थांनानै नायहैदो। बर' हारिखौ जौगाहोनो थाखाय आरो जोंनि बे बर' सावथुन मुलुगखौ जौगाहोनो थाखाय नोंथांमोनाबो थांनानै नायहैदो। बिदिब्ला भिडिअखौ दोनथ'नोसै, एसेनोसै, गोजोन्थों।